गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिम बावहरग्रोनाय थाबाय। ख्रिस्टीय फोथायारि आंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आंनि साफ्रोम आंगो लोगो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रायाव साखाफारा खालामनो थाखायसो आङो दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों। एक्चुअली आङो सानथाम सानब्रैनिफ्रायनो गोसोआव मोनसे कनफ्यूजन दंमोन बानायनो ना बानाया होननानै, नाथाय गोसोआव बारे बारे बेरखांबाय थानायखाय आङो दिनै बानायनाय जाबाय। बाथ्राया बेनो, थांनाय मंगलबाराव आरोना 10:30 बाजियाव जेब्ला आङो खामसालियाव मैगं सायबाय थायो बे समाव साथाम हिन्जावसाफोर जा अन्थाव आरोना हिन्जावसा सिख्लासा बेबायदि साथाम आंनि खाथियाव फैनानै बुंफैदों आरो आब' जोङो इसोरनि बोसोन खोन्थानो फैदों, आब'आ खोनासंनो थाखाय सम होनो हागोन नामा बेबायदि सोंफैदों आंनि खाथियाव फैनानै। बिनि उनाव आं बुंबाय आंथ' ख्रिस्टियानखासो नोंसोरो हिन्दुफोरनाव थाङो नामा होननानै आङो डाइरेक्टलि सोंदों आरोना बिसोरखौ। अब्ला बिसोर होनदों थाङो जोङो थांनाया, किन्तु ख्रिस्टियानफोरनोबो जोङो सोरबाफोर जुदि खोनासंनो गोसो गोनां बेबायदि गोसो गुदुंफोरनो जोङो खोन्थायो बेबायदि होनबाय आरोना बिसोरो। अब्ला आङो बिसोरखौ फै बिदिब्लालाय होननानै आङो जिरायनो होबाय, मानोना आङो इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोजां मोनखायो, आं माब्लाबाबो ना होननानै बुङा। बिसोरखौ आङो जिरायनो होबाय आरो बिदिनो साहा दै आं सोंबाय बिसोरखौ। ओमफ्राय बिसोरो आंखौ सोंदों आरोना आब'आ हारसिं थायो नामा होननानै। ओमफ्राय आं बुंदों आं हारसिं नङा, आंहा फेमिलि दङ, हाजबेन्डआ खामानियाव थांदों आरो गथ'आ स्कुलाव दङ होननानै आं बिसोरनो खोन्थादों। बे समावनो जोंनि खाथियाव थाग्रा सासे स्टुडेन्ट बियो बाहेरायाव ओंखारदों आरोना। बे समाव आङो बे सिस्टारखौ आङो लिंहरनो मोनदों, सिस्टार नै सिस्टारमोनहा इसोरनि बोसोन खोन्थानो फैदोंनो, फै खोनासंनोबा होननानै आं बे सिस्टारखौ लिंहरबाय आरो। अब्ला बे सिस्टारा जिरायफैबाय। बेनि उनाव आङो बे गथ'फोरनि हिन्जावसाफोरनि डिटेल्सखौ आं लाबाय, नोंसोर बबेनिफ्राय फैदों, बिसोरनि मिशनआ मा बेखौ आङो सोंनानै लाग्रोदों आरो। नाथाय आङो बे बिसोरनि डिटेल्सखौ बिसोरनि मिशननि बागै आङो बे भिडिअ आङो बुंनो गोसो जायाखै। नोंथांमोना सोरबाफोर मिन्थिनो गोसो जायोब्ला आंनियाव पार्सनेलि सोंहरनो हागोन, आं नोंथांमोननो खोन्थागोन। बिसोर सासे नेपालीमोन, सासे मणिपुरी आरो सासेया बर'मोन आरोना, जोंनि खाथिनिनो बे बर' गथ'आ। बेनिफ्राय बिसोरो साथामनि मादाव बे बर'खौनो, जों बर' नालाय बे बर' हिन्जावसाखौनो इसोरनि बोसोनखौ खोन्थानो बिसोरो गावसोरजों गावसोर थि खालामबाय आरो। थि खालामनानै बे हिन्जावसाया जोंनो इसोरनि बोसोनखौ खोन्थानो थाखाय गांसे लेखा फिसा बिनिफ्राय गांसे बाइबेल बेगनिफ्राय बरनबाय। ओमफ्राय बे लेखा फिसाया हिन्दीजों लिरनायमोन। बे लेखानि सायाव लिरनाय दङमोन, आं नायदों, मेरे भेरों को चरो, आंनि मेन्दाफोरखौ गुम, बेबायदि लिरनाय दङ आरोना लेखानि सायाव। बेनिफ्राय बे हिन्जावसाया बे लेखाखौ फरायजेननो हमबाय, जोंनो फोरोंजेननो हमबाय, खोन्थाजेननो हमबाय। बेनिफ्राय थाङै थाङै माने बिसोरनि खोन्थानाया, बिसोरनि फोरोंनायनि गुबै माने आयदाया जाहैदों, बिसोरनि फोरोंनायनि गुबै आयदाया जाहैदों आं 1 नम्बर 2 नम्बर होननानै आङो बेबायदि माबा खालामदों, किन्तु बिसोर बेबायदि बुङाखै, आंसो बुंदों नम्बर 1आव इसोरा हारसिं नङा, सासेल' नङा होननानै बिसोरो बुंदों। आरो नैथियाव इसोरा हौवा इसोरल' नङा होननानै जोंखौ बेबायदि फोरोंलांगासिनो दङ बे समाव। आरो मोनसेया जाहैदों जोबनाय मुगायाव जिसुनि बिसि ओंखारगोन, बेबायदि फोरोंलांनो हमबाय आरोना। अब्ला जोङो बे सिस्टारजों आंजों ओरैबायदि माने गोसोआव मोनसे उसुखुथु बेबायदि साननाय फैखांबाय, सोंलु फैखांबाय जोंहा। ओमफ्राय जोङो बेबायदि सानैजों मेगनजों मेगन नायलायनानै जोङो सिरि थायाखै। जोङो बेबायदिनो गोसोआव फैनाय बेबायदि सोंलुखौ जोङो बिसोरखौ सोंनो हमबाय। जोंथ' जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान,
जोङो बाइबेलनि बागै जोङो न'निफ्राय लानानै बेबायदिनो जोङो सोलोंबोगासिनो दङ गिर्जायाव बेबायदिनो गिदिर गिदिर सभाफोराव एसेबां गिदिर गिदिर पास्टर एभेन्जेलिस्ट एपस्टल बेबायदिनो प्रफेट एसेबां दिनै गिदिर गिदिर इसोरनि दासफोरा दिनै बेबायदि इसोरनि बोसोनखौ फोरोंबोगासिनो दङ खोन्थाबोगासिनो दङ दिनै बिसोरनि मादाव सासेबो दिनै बिनि बागै मानो खोन्थायाखै बे बोसोना बहानिफ्राय फैखो बबेनिफ्राय मोनखो नोंसोर होननानै जोङो बिसोरखौ कुइसन खालामदों आरोना बेबायदि कुइसन खालामनायाव बिसोरो जोंनो माखासे बाइबेल सिरिफोर खोन्थादों बे बाइबेल सिरिया जाहैदों नुजाहोजानाय 22 17 नुजाहोजानाय 21 9 आरो 10 गालाटिया 4 26 बेबायदि माखासे बेबायदि बोसोनफोरखौ बोर लानानै बिसोरो देखायदों आरोना किन्तु बेयावहाय बेबायदि पार्टिकुलार जेबो बेबायदि सेन्टेन्स गैया जे इसोरा सासेल' नङा नंगौ बे इसोरा सासेल' नङा होननायखौ जों मिथियो जों मिथिगौ जों फोथायो किन्तु बेखौ जों मिथियो जे बिफा बिसा गोथार जिउ बे मोनथामजों सासे इसोर होननानै जों मिथिगौ नाथाय बिसोरनि फोरोंनाया बिदि नङा इसोरा सासेल' नङा इसोरा हौवा इसोरल' नङा बिसोरनि बुंनायनि माबाया बिदिसो आरोना मतलबा आरो जोबनाय मुगायाव जिसुनि बिसि ओंखारगोन थ' बेयावहाय जोङो नुजाहोजानायखौ जोङो फरायोब्ला जों नुनो मोनो बेयावहाय मोनसे गोदान जेरुसालेमनि बागै बुंनाय दङ आरोना बे गोदान जेरुसालेमखौ बिसोरो जिसुनि बिसिजों बिसोरो बेबायदि माबा खालामदों आरो मा होनगोन बेखौ जिसुनि बिसि होननानै बिसोरो जोंखौ फोरोंनो नाजादों आरो माबायावहाय गालाटियायाव मोनसे बेबायदि लिरनाय दङ माने बेखौ पापजोंसो गाज्रिजोंसो रुजुनाय बेबायदि मोनसे बेयावहाय लेसन दङ बेखौनो बिसोरो बेलेग रितियाव बिसोरो जोंखौ फोरोंदों आरोना बे समाव जोङो गोबां बेबायदिनो कुइसन खालामलायबाय बिसोरजों थ' जोङो बिसोरनि बुंनायखौ मानियैयाव बिसोरो जोंखौ बुंदों दा नोंसोरो बे बाथ्राखौ फोथायाखै जोबनाय मुगा फैगासिनो दङ नोंसोरो जोबनाय मुगायावसो बिनि फिथाइखौ मोनगोन होननानै बिसोरो जोंखौ बुंबावदों अब्ला जोङोबो बिसोरखौ बुंदों नोंसोरबो बाइबेलखौ मोजाङै बिजिरनानै नाय जाहाथे नोंसोरबो आन्दाया गुबुनाबो आन्दायै बायदि होननानै जोंबो बिसोरखौ बुंनो मोनदों आरोना बेनिखायनो लोगोफोर दिनै आंनि बे भिडिअखौ बानायनायनि कारना जाहैदों जि बाइबेलाव जेसेबांनिखि भबिष्यबाणी माने जानो गोनां जाथायफोर लिरजाखानाय बेफोर गासैखौबो जों जाबोनायखौ नुनो मोनदों जेरै बांग्रिं मावनाय महामारि जानाय आंखाल जानाय आरो बेबायदिनो दावहा नांनाय अनेक बेबायदि जागोनफोरखौ लिरजानायखौ जाफुंनायखौ जोङो जोंनि मेगनजों नुबोगासिनो आरो बिनि मादाव इसोरनि फिसाफोरखौ आन्दायहोगोन इसोरनि फिसाफोरा आन्दायगोन होननानै बुंनाय बे मोनसे रावाबो दिनै बे मोनसे भबिष्यबाणीयाबो दिनै आंजोंनो मोगा मोगि जानायखौ आङो मोननो हादों बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो गोसो जायो बिथांमोनहा मोनसे प्लान दङ जे बिथांमोननि मिशनानो मोनसे हल वर्ल्डखौ लानानै मेनसन खालायनाय दङ बे हिसाबै बिसोरो जेरावबो थांगोन बिसोरहा प्लानिं दङ बिसोरो गासै ख्रिस्टियान थानाय जायगाफोराव बिसोरो ख्रिस्टियान फिसाफोरखौ आन्दायहोनो थाखाय बिसोरो बे खामानिखौ मावगोन बेनिखायनो नोंथांमोना गाव गावखौ बेबायदि समाव मोगा मोगि जायोब्ला बेबायदि मानसिफोरजों मोगा मोगि जायोब्ला गाव गावखौ आन्दायै बायदि नोंथांमोना जाहाथे फोथायनायाव बोलोग्रा जानानै थागोन आरो नोंथांमोना मिथिगौ जायफ्रा बाइबेल फराया बिसोरो बेबायदि समाव आन्दायनो हागौ बेनिखायनो 1 नाम्बाराव आर'जाव नांथाबनानै थानाय 2 नाम्बाराव
बाइबेल फरायनाय बे मोननै खामानिखौ जोंनि जिबनाव जोङो दानिफ्रायनो जोङो मावनो नांगौ। जोङो अलरेडि बहुद दायो गावखौ फोथायनायाव बोलोग्रा खालामनांगौआ लेटनिफ्राय लेट जालांगासिनो दङ। आरो जुदि जोङो लेट खालामबावोब्ला जोङो आन्दायगोन। बेनिखायनो जोङो जोंनि समफोरखौ ओरैनो एंगारालासिनो जोङो बे इसोरखौ फोथायनायाव गावखौ बेबायदि समफोराव मोगा मोगि जायोब्ला जों आन्दायै बायदि जोंनि फोथायनायखौ बोलोग्रा खालायनो थाखाय नोंथांमोना जाहाथे दानिफ्रायनो साखाफारा जायो, बेखौनो आं नोंथांमोनखौ फोरमायनो थाखाय नोंथांमोननो खोन्थानो थाखाय दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आंनि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नुनानै खोनानानै ओरैनो थानो नाङा। नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम, जाहाथे जों इसोरखौ फोथायनायनि जोंनि फाइनाल डेस्टिनेसन जे जोङो जोबनो गैयै गोजोननायखौ मोननो थाखाय जोङो जेरैबायदि फोथायनानै दङ, दुखु खस्थ' जोङो गासैखौबो जोङो सहायनानै जोङो बिनि फैफिननाय दिन आरो बे जिसुजों थांफानो थाखाय जोङो जि फोथायनानै दङ, जोंनि फोथायनाया फेलें जायै बायदि जाहाथे नोंथांमोनाबो गोख्रों जानानै थानो हायो। बिनि थाखाय बे भिडिअखौ बयबो शेयार खालामलाय। आं दिनै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरोबाव आंनि अननाय आरो गोजोननायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिम आङो बावहरफिननानै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।